फैलायबाय नै गांगुफाइखौ लानानै सोंनाय आरो फिननाय खालामनो आरो दिनैनि बे सोंनाय फिननाय खालामनायाव मानगोनां उरला खामसाखौबो हांख्रायना लाबोनाय जादों। मानगोनां उरला खामसाव बिथाङाबो दिनैनि बे सोंनाय आरो फिननायाव बिथाङाबो सोंगोन आरो बिनि फिननायखौ गांगुफाइया होजोबनांगौ गासैखौबो। थिग दंना गांगुफाइ? थिग दङ। दे सोंलाय नोंसोर माबायदि सोङो। आच्छा उलादा दे नोंनो कुइसनखौ जागायजेनदो दे। मा कुइसन होयो? मा मोलाबाय आंखौ हांख्रायनानै लाबोना आरो आंखौसो सिगां थोनबावदों नोंसोरा। दे नोंनो होग्रोलाय आं नायनि नोंखौ माबायदि एक्सपार्ट नोङो। थिग दङ होमबालाय आं मोनसे सोंनोसै नोंसिनियाव जागोन ना? देलाय आंबो नायनि नोंखौ माबायदिखौ सोङो। आच्छा नोंसोर थानाय रुमा खोमसि, बेवहाय साखि गंसे आरो ममबाथि गंसे दङ। बुंलाय ममबाथिखौ सिगां सुग्रोगोन ना साखिखौ सिगां सुग्रोगोन? दे नोंसोर सानैनि गेजेराव सोर सासेया होनो हायो? दे आंनो माबा थाब हो। सोंनायाथ' एसे खारखौनो सोंबाय मोला आदाया। दा साखिबो दङ ममबो दङ। ममखौबोथ' जालायजायो आरो साखिखौबोथ' सुखांजायो। दा बबे मोनसेखौ होनगोन आंलाय? र' जियानो जा साखिखौनो बुंना होनोसै आं बुंनि मोला आदा। दे बुंलाय। साखिखौ सुग्रोगोन मोला आदा। जायासै गांगुफाइ, साखिबो दङ आरो ममबो दङ आरो मा थाबावगोन? जायासै। दे उला आदा होलायदो दे। साला सुवाद बिगुर मोलाया बे आंखौ हाया नंथारदोंलै बियो। र' एसे साननां। साखिबो दङ आरो ममबाथिबो दङ। रुमा खोमसि माखौ जलायग्रोनो र' दाना मोनबाय आं। साखिल' थानानै मा जानो आरो ममबाथिल' थानानै मा जानो? माजों फोजोंनो बेखौलाय? सलायबो थायाबा सिगां सलायखौसो सुखांग्रोनांगोन, होमबासो ममबाथिखौबो लागायनो हागोन, साखिखौबो लगायनो हागोन। बेखौ बुंना हायनां र'। मा सानो बे मोलाया? नायथानि आंबो बेखौ। आच्छा ठीक आसे बारु मोला भाई, नोंनि सोंनायनि फिनखौ होनो थाखाय आं राजि। नों आंखौ हाया नोंदोंथ', र' होनि आं। बे उला आदाया हामारगोन खोमालै, मानसिया एसे गारासो बियो आरो बेखौसो बुंनो होफ्लांगारलायबायलै आंबो। र' जियानो जा माखौ बुङो बुंथाथोंलै बे, नायथानि आंबो बे हामारना हामारा। दे बुंलाय नायनि आंबो नोंखौ। आच्छा मोला भाई, रुमा खोमसि नङा होमबा? आरो बेवहाय साखिबो दङ आरो ममबाथिबो दङ। बे गंनैल' थानानै गंनैखौबो जुदि फोजोंनो हाया, माने बेयाव सलाय गैयाबा बे गंनैखौबो बोरै फोजोंनो हागोन मोला भाई? बेखायनो सलायखौसो सिगां सुग्रोनानै गंनैखौबो जालायनांगोन, मिथिगौ? उला आदा कारेक्ट एन्सारखौनो होमारबाय माथो। हामारो माथो नोङो, देन्जार बुस्थु मालै नोङो। आंथ' आरो हानाय नङासो सानदोंमोन, हामारो नोङो। माथो नोंलाय मोला भाई? आच्छा मोला भाई, आं दाना नोंनाव सोंसै, नों हायोना हाया आंनि सोंनायनि फिननायखौ होनांगौ नोङो। दे सोंलाय माबायदिखौ सोङो, आंबो होनो नोंनि सोंनायनि फिननायखौ। आच्छा नों बेखौ खोन्थालाय मोला भाई, हाग्रा दं दंफां गैया, दैसा दं दै गैया आरो सहर दङ न' बां गैया, मा बेलाय? उरला आदायाबो माथो एसे गोराखौसो सोंलायबायलै। मा जागोन बेलाय? हाग्रा दं दंफां गैयि, दैसा दं दै गैयि आरो सहर दङ न' बां गैलायि, मा बुस्थुलै बेलाय? हाग्रा थानाया दंफां गैयाबा मा हाग्रा जागोन बेलाय? र' एसे साननां, मा बुस्थु जागोन बियो? साननानै मोनासै माथो। आं हानाय नंला खोमालै, गांगुफाइखौसो एसे नारनानै होनसै आं। बेनि फिननायखौ आं होनो हानाय नंलालै गांगुफाइ, नों हायोब्ला होना होदोलै बेनि फिननायखौ, आं हाथ'नाय नंला। बेनो मोला नोंनि अस्थारा, बोरो बेखौनो हायासै माथो नोंलाय फिननाय होनो? आच्छा गांगुफाइ दे नोंनो खोन्थालाय मा जिराद जागोन बेयो? बेनि फिननायाथ' आं गोदो स्कुलाव थांबानो मोनखानायसो, नाथाय दा बेबा नंगौना नङा? र' जाब्लाबो जायाब्लाबो बुंनानै होनायसै, मा होनो उला आदाया? उला आदा, नोंनि सोंनायनि फिनखौ आं होनो नाजानि दे। नों मा होनो जाब्लाबो जायाब्लाबो खिन्थु आं बुंनानै होनसै। दे होलाय माबायदि फिननाय होयो नोङो, जायोना जाया नायनि। सावगारि मोला आदा। कारेक्ट गांगुफाइ, बिराद मोजां हाबाय माथो नोङो। सावगारि
डाइरेक्ट मिथिखायो माथो गांगुफायाबो बबेखौबा हायो साला बेबो रोंखुमानानै दङ साला मोला फाग्लायासो बिगुरा हालायबावाखै बेखौनो एफा गोरलैखौनो गांगुबायल' रुगौआसो हालायबावबाय थिग दङ अके जाबाय अब्ला आं मोनसे सोंबावनोसै नोंसोर हायनो हाया नायबावनो आं नोंसोरखौ दे सोंलाय माबायदि एबार नायथारदि आंबो हायनो हाया आच्छा ठीक আছে बिदिब्ला आं सोंनोसै आच्छा मोला भाई आरो गांगु भाई दे बेखौ खोन्थालाय 7 गाबनि हाखर अखा हाखांब्लासो नुजायो नाथाय बेयाव दै थाया मा बुस्थु बेलाय दे खोन्था उलादा आंथ' हाखरखौ 7 गाबनि नुफेराखैलै आरो अखा हाखांबा दै थाया गासैबो हाखरावथ' दै थाजोबो माबायदि हाखर जागोनलै आं बेफोरबायदि हाखर नुफेराखैलै मा जिराद बियो गांगु भाई दे नों खोन्थालाय मा बियो आंबोथ' बेबायदि हाखर नुफेराखै 7 गाबनि हाखर माबायदि हाखर आरो अखा हाखांनानै दै थालायो माबायदि हाखर जागोनलै बेलाय आं हानाय नङालै बेखौ माबायदि हाखर नुफेरथाराखै बेफोरबायदि हाखरखौ आंबो हालालै बेखौ उला आदा आंबो नुफेराखै बेफोरबायदि हाखरखौ दे नोंनो खोन्थादो होमबा सानैबो फेल र' होमबालाय आं खोन्थादो जायख्लंनि गाब जायख्लङा दालाय बै अख्राङाव अखा हाखांबोला गोजा गोमो गुफुर फान्थाव गाब बेफोरबायदि अनेक रंनि ओरै बोरला बायदि हाखरनि महर नुवा होमबा बेनो जायख्लंखौ होनो मिथिबाय उलादा बे एफा गोजौनिखौलाय बोरै मोनथिनांगौ दे आंलाय गाहायावसो नुदों गाहायाव थाग्रासो नुदों होमबालाय गोजौनिसो बेबायदि होनना मिथिनायब्ला आं सिगाङावनो सानहाबनानै बुंगौमोन आंलाय गाहायनि सानदों गोजौनिखौ सानहरफ्लाङाखैना आङो एन्थ'लै मोला भाई आरो गांगु भाई गाहायावलाय नायगौबा जाया गोजौआवबो नायदावनांगौ मिथिबाय होमबासो मिन्थियो दे होमबालाय दालाय मा खालामनो आंथ' दिनैनि सोंनाय फिननायखौ बेसेबांनो फोजोबनो सानबायलै आं आरो दिनै बारा सोलोंनानै फैयाखै नोंसोरबाबो खोन्थानाया गोबाव जाबाय गाबोनबा मालाबा आंखौ लिंहरबावबा मोजां खोलाबोगोन आं दिनै आंना बेसेबां जाबायलै सोंनाय आरो फिननाया जाबाय दिनैनिया बेसेबांनो आरो नोंनो थालाबालाय आरो जोंलाय माखौथो सोंलायबाय थाबावनो गांगु भाइजोंलाय थ' थांलायनोसै